खुलुमबायखौबो आंनि चैतन्य लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय जय मासि आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव आं फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बुंनो हास्थायाखै आं नोंथांमोननि गेजेराव सा सानजा ओनसोलनि दानि दे मणिपुरनि जानाय जाथाय बेनि सोमोन्दैसो आं गुसुङैहाय आंनि नलेजनिफ्राय आं बेखौ लाबोनो हास्थायदों नोंथांमोननि गेजेराव मणिपुरनि जाथाया मानो जाखो आरो सोर खालामखो मानि थाखाय जाखो बेनि सोमोन्दै आं गासैखौबो बुंनो हायाब्लाबो आं जेखौ आंनि नलेजाव आङो पेपारे मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनदों अनलायग्रा लोगोफोर मणिपुराव मोनथाम जनगोष्ठीया मेजरिटी आरो बे मणिपुरनि रायजो आरो मणिपुरनि जे प्रशासन विभाग मणिपुरनि जे थागिबिया जाहैबाय निथाय जनगोष्ठीफोर आरो मोनसेया जाहैबाय नागा आरो मोनसेया जाहैबाय कुकी निथाय बेनिफ्राय कुकी बेनिफ्राय नागा बैसोर मोनथाम जनगोष्ठीयानो मेजरिटी नाथाय बे जायगानि थागिबि रायजो जाजेननाया जाहैबाय निथाय जनगोष्ठी आरो बे कुकी जनगोष्ठीया एसटी जनगोष्ठीफोर आरो बिसोरो बिदिनो हाग्रा बंग्रा हाग्रा सेर सेर हाजो हाला जायगायाव बिसोरो रायजो जानाय मानसिफोर आरो बे जायगायावहाय मेजरिटी 45% कुकी जनगोष्ठीफ्रा ख्रिस्टियान 45% कुकी जनगोष्ठीफ्रा ख्रिस्टियान इसोरखौ मोननाय मानसिफोर बिसोर इसोरखौ मोननाय मानसिखाय बिसोरनि गेजेराव माखासे खैसार सागिरि खाबु फलानफ्रा खाबु लानानै बिसोरनि गेजेराव जनगोष्ठीनि खोथा लानानै एसटीनि खोथा लानानै बिसोरो दावराव जानो हमदों दावराव जादों आरो बे दावरावा जाथाया जाबाय नाथाय बे जाथायखौ सलुसन खालामनो समाधान खालामनो सासेबो मानसि ओंखारबोआखै बायनाय बेबादि जाथायफ्रा बे मणिपुराव मानो जानो हमखो बे जायगानि प्रशासना मा जाखो बे जायगानि पुलिस मिलिटारिफ्रा मा खालामखो रायजो बेंगिरिया मा खालामखो निस्सय सोरबा सासेनि आखाइ दं बेवहाय सरासनस्रा जोङो बेखौ बयबो मिथिनो हायो सोरबा सासेनि बेयाव आखाइ दं बेनिखायनो बेबादि जाथाया बे जायगायाव जानो हमदों अनलायग्रा लोगोफोर दिनै ससियेल मिडियायावबो नंगौ खोथाखौनो पेपारे मिडियाय नंगौ खोथाखौनो माने हमथा माबा मोनसे दोनखोमा क्लियार जाया जोङो मोनदों आरो मोनदोंबो नाथाय सिंनिया जाथाया मा बेखौ जोङो नायबिजिरोबा बुंनो हायो आरो बे बाथ्राफोरखौ नायबिजिरनानै बुंनो थाङोब्लाबो जोंनि थाखाय सोरबा ससियेल मिडियाफोरनि थाखाय बियो गोरोन्थि बेनि थाखाय गिनांगौ गिथावथाव बेबादि जानानै फैबाय बे मुगायाव जोंनि थाखाय बियो बिराद गिदिर मोनसे आनजाद जोंनि थाखाय बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर दिनै आरो गाबोननि जिबनाव सानफ्रोमबोनि जिबन खांनायाव जोंनि न'खरफ्रावबो बा जोंनियावबो बेबादि आनजादा माब्लाबा फैगोन जोङो फोरबोखौ मिथियाब्ला जों फोरबोखौ आन्दायोब्ला जों फोरबोनियाव थायाब्ला नोंनि निदानाव सोर फैगोन
नोंनि निदानआव सोर लोगो जागोन नोंखौ सोर बासायगोन मणिपुर बायदि जायगायाव ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिफ्रा गोबां दङ इसोरखौ मोननाय मानसिफ्रा गोबां दङ बेबादि थासेयावबो बेबादि एसे गिदिर आनजादा सफैबाय बे सफैनायखौ लानानै जोङो दिनै थाम थिम जायाब्ला दिनै जोङो फोरबोखौ बावगारोब्ला गाबोन जुदि नोंनियाव फैयोब्ला नोङो माहाय थागोन नों बहाय खारग'नानै गगोन बेनिखायनो समा दानो जोंनि थाखाय थाम थिम जानांगौनि समा इसोरनियाव जों बयबो सिरि मोननांगौ समा सफैयोब्ला रावबो नोंखौ बासाया समा जाफुङोब्ला बे बुहुमनि गासै प्रसासन गासै पुलिस मिलिटारि गासै बेंगिरि गासै हादांगोरा नोंनि मोखां जानाय नङा नोंनि फारसे मेगन गोग्लैनाय नङा नोंनि फारसे नोजोर गोग्लैनाय नङा बेनिखायनो जोंनि बासायगिरिया जिसु ख्रिस्ट' आरो जोंनि रैखागिरिया जिसु ख्रिस्ट' बेनिखायनो जोङो फोरबोनियावसो गावखौ जोङो थाम थिम खालामनो नांगौ बे जायगायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गिर्जाफोरखौ खोमोरनो थाखाय रावबो ओंखारबोआखै बे जायगायाव 300निबो बांसिन गिर्जाफ्रा सावजाबाय दिनै आलाय सिलाय जाबाय रावबो आय' होननाय गैया बे जायगायाव बेनिखायनो जोङो दिनै बे बुहुमाव थांनानै थानोब्ला नोंनि सोरजिगिरिखौ नों नागिर नोंनि सोरजिगिरिखौ नों खुलुम नोंनि सोरजिगिरिनाव नोङो थानांगोन नोङो फोरबोनि खाथि जायोब्ला फोरबोआ नोंनि खाथि जागोन नाथाय नोंनो फोरबोनि खाथि जायाब्ला फोरबोआ नोंनि खाथि जानाय नङा जाकबनि 4:8 जों फरायोब्ला मोननो हायो नोङो फोरबोनि खाथि जा अब्ला फोरबोआ नोंनि खाथि जागोन फारनै मन गोनांफोर नोंसोर नोंसोरनि गोसोफोरखौ गोजोन खालाम आरो नोंसोर फोरबोनि थिङै गावखौ गंलाय फोरबोनि खाथि जा अब्ला फोरबोआ नोंनि खाथि जागोन नाथाय नोंनो इसोरनि खाथि जायाब्ला इसोरा नोंनि खाथि जानाय नङा दुखुनि समावसो नों इसोरखौ गाबज्रियोब्ला निदाननि समावसो नोङो इसोरखौ गाबज्रियोब्ला नोंनि गाबज्रिनायाव इसोरा सेंनाय नङा बहा नोङो मोजां समाव नोङो मोजांनि समाव नोंहा थाखा फैसा गोनां समाव नोङो धोनि जायोब्ला नोङो गोनां गेदेर जायोब्ला फोरबोखौ जुदि नों बावगारोब्ला दुखुआ जेब्ला सफैयो अब्लासो नों जुदि फोरबोखौ गोसोखाङोब्ला नोंनि फोरबोखौ गोसोखांनाया इसोरजों खोनासंजानाय नङा बेनिखायनो जायखि थाखोनि जाया मानो जाय हक मास्टारानो जा जाय हक जायखि साखरियालानो जा जायखि गोनां गेदेरानो जा जों बयबो सासे इसोरनि सासे सोरजिगिरि इसोरनि सोरजिजानाय मानसि आरो बे मानसिया इसोरनि साबसिनथार अनजानाय सुबुं आरो बे सुबुङा इसोरजों बांसिन बोर होजानाय सुबुं आरो बेनो बयनिख्रुइबो साबसिन श्रेष्ठसिन सुबुं नाथाय बे सुबुङा दिनै जोंनि गेजेराव नेहाथ आखुनि बे मणिपुर बायदि जायगायाव मानो खालामखो बेनिखायनो जोङो थाम थिम जादों अनलायग्रा लोगोफोर जोङो नायनानै मानो थाबावो जोङो मानो खोनासंबावनो जों मिथिबाय जों खोनाबाय बेनिखायनो जोङो थाम थिम जानो फोरबोनो जों रायथिनो जों बयबो फोरबोनो रायथियो मणिपुर बायदि जायगायाव जोंनि माखासे मानसिफ्रा बिदा फंबायफ्रा जायखि हिन्दुआनो हक ख्रिस्टियानानो हक जायखि थाखोनि जाया मानो जायफ्रा अनास्थार खालामजाबाय बिथांमोननि थाखाय जोङो प्रेयार खालामो गासै बुहुमनि मानसिफोर जों प्रेयार खालामो बिसोरनि थाखाय जाहाथे बे जायगायाव इसोरा खामानि बे जायगायाव इसोरा मोजां मोनसे
अनलायनाय गोरोबलायनायनि माखासे खामानिफोरखौ मावो जाहाथे इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो थुलुंगाथों जिसुनि मुङै गोजोन्थों।